खुलुमबाय। बर' आइजोफोरा गुबुन हारिनि हौवाफोरजों जुलि जानानै बुथारजाबोगासिनो दङ। मोजां मोनलायनानै लिभ इन रिलेशनशिपआव थानानै बुथारजाबोगासिनो दङ। थांनाय साननैसोनि सिगांबो अदालगुरि जिल्लानि सुस्मिता बसुमतारी मुंनि सासे बर' आइजोआ बिहारि हौवाजों लिभ इन रिलेशनशिपआव थानायनि उनाव बिथाङाबो बुथारजानो गोनां जाबाय। बिथांखौ बुथारखांनायनि उनावसो बिथांखौ फासि होना दोननाय जादों ना बिथाङा गावनो फासि लानानै थैदों बेखौ मोजाङै मिथिनाय जायाखै। अब्लाबो बिहारि हौवायानो बिथांखौ बुथारदों होननानै बिथांखौ एरेस्ट खालामनाय जाबाय। आरो लोगोसे मैयाबो अदालगुरि जिल्लानि माजबाटआवनो गिता स्वरगियारि मुंनि सासे बर' आइजोआ गुबुन हारिनि हौवाजों जुलि जादोंमोन आरो बे हौवायानो गिता स्वरगियारि बिथांखौ मैया सिखाजों गोदोनायाव दाननानै बुथारबाय होननानै जोङो मिथिनो मोन्दों। बेल' नङा, गुवाहाटीआव 2011 मायथाइनि 6 अक्ट'बर खालारखालिबो आमिया दैमारि मुंनि सासे बर' नार्सआ गोदोना दानस'नानै बुथारजानो गोनां जादोंमोन। आमिया दैमारि बिथांनि हौवाया आमिया दैमारि बिथांखौ दानस'नानै आमिया दैमारि बिथांनि खर'खौ आखाइयाव हमनानै लामा लामा लांनानै दिसपुर पुलिस स्टेशनाव लाना थांदोंमोन आरो आमिया दैमारि बिथांनि हौवाया पुलिस स्टेशनाव थांनानै सारेन्डार जाहैदोंमोन। आमिया दैमारि बिथाङा सासे बर' नार्समोन आरो बिथाङा रनजित दास मुंनि सासे बर' नङि हौवाजों जुलि जानानै दानस'जानो गोनां जादोंमोन। रनजित दास बिथाङा अट' रिक्सा ड्राइभारमोन आरो बिथांमोना गुवाहाटीआव थायोमोन। दा जोङो फेसबुक एबा ससियेल मिडियाफ्राव नुनो मोन्दोंदि अदालगुरिनि 28 बोसोर बैसोनि सुस्मिता बसुमतारी थैनायखौ फेसबुकफोराव मोजांसो मोन्दों, बर' मानसिफ्रा मोजांसो मोन्दों आरो खायफा बेबायदिबो बुंदोंदि गुबुन हारिनि मानसिफोरखौ मोजां मोननानै दा बुथारजानोसो गोनां जाबाय होननानैबो गोबाङा बेबायदि लिरदों आरो खायफा बेबायदिबो लिरदों गुबुन हारिनि हौवा मानसिफोरखौ मोजां मोननानै बेनि फिथाइखौ दासो मोन्दों होननानै बेबादिबो लिरनायखौ जोङो नुनो मोन्दों। जों नुनो मोन्दोंदि खायफा बर' सिख्लाफोरा एबा आइजोफोरा रांनि लुब जानानै लाक्जारि लाइफ थानो मोनगोन साननानै बै बर' नङि हौवानि बेकग्राउन्डखौ नायाबासिनो बिथांमोना मोजां मोनो आरो लोगोसे जुलि जायो। खायफा गुबुनारि हौवाफोरा बर' आइजोफोरखौ एबा सिख्लाफोरखौ मोजां मोनबायल' थाथियो। बिथांमोना सोलेर गेलेनो थाखायल' बिथांमोना मोजां मोनबाय थायो आरो जेब्ला सोलेर गेलेखांजानायनि उनाव बर' आइजोफोरा जेब्ला बे गुबुनारि हौवाजों जुलि जानो थाखाय रादाय होयो अब्ला बे हौवाफोरा रागा जोंनानै एबा जुलि खालामनो बानानै बे बर' आइजोखौ बुथारनानै खारखोमानो नाजायो। गोबां बर' आइजोफोरा गावनि फिउचारखौ मोजां जागोन साननानै गुबुन हारिनि मानसिफोरजों जुलि जायो एबा जानो नाजायो। बर' सिख्ला एबा बर' सेंग्राल' नङा, नाथाय बर' हारिखौनो गुबुन हारिया मोजां मोनखाया। दिनै बड'लेण्ड आन्दलन खालामना मुंख्लं जानाय गिबि सुबुं सुजित नार्जारी बिथाङाबो गुबुन हारिनि मानसिनि आखायावनो मुंख्लं जानो गोनां जादोंमोन। सुजित नार्जारी बिथांखौ 1987 मायथाइनि 12 जुन खालारखालि एबा दिनैनि खालारावनो नलबारि जिल्लायाव थानाय टिहु सकआव एन्टि बड'लेण्ड एबा जायफोरा बड'लेण्ड सोमावसारनायखौ आन्दलन खालामनायखौ मोजां मोनाखै बिथांमोनानो सुजित नार्जारी बिथांखौ टिहु सकआव बुथारदोंमोन। दिनैनि सानावनो सुजित नार्जारी बिथाङा गुवाहाटीनि जर्ज फिल्डआव एबसुआ मास गेदारिं खालामदोंमोन आरो बे मास गेदारिं खालामनायाव सुजित नार्जारी बिथाङाबो बाहागो लानानै बिथाङा बाहागो लाखांनायनि उनाव बिथाङा न' फारसे थांबाय थानाय समावनो नलबारि जिल्लानि टिहु सकआव सुजित नार्जारी बिथांखौबो गुबुन हारिनि मानसिफोरानो बुथारदोंमोन। सुजित नार्जारी बिथाङा बे समाव 15 बोसोर 5 दानल' जादोंमोन आरो बिथाङा क्लास 9आवसो फरायोमोन। बे आन्दलनखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङानो दैदेनदोंमोन आरो बिथांनि दैदेननायावनो गुवाहाटीनि जर्ज फिल्डआव मास गेदारिं जादोंमोन आरो बे मास गेदारिंआव सुजित नार्जारी बिथाङा बाहागो लादोंमोन आरो बे समाव बिथाङा 15 बोसोर बैसोल' जादोंमोन। 15 इयार बैसोनि उन्दै हौवासाब्लाबो बिथाङा सेपारेट बड'लेण्ड स्टेट आन्दलन खालामनायाव बिथाङा बाहागो लादोंमोन आरो बेबायदि आन्दलन खालामनायाव बाहागो लानायखौ नुनानै बिथांखौ गुबुनारिफ्रा मेगन सानानै बिथांखौ बुथारनो प्लेनिं खालामनानै दिनैनि खालाराव बिथांखौ बुथारनाय जादोंमोन। दिनैनि सानखौ बिटिआरआव बड'लेण्ड मुंख्लं सान फालिनाय जायो। सुजित नार्जारी बिथाङा दिनै थांनानै थानायमोनब्ला दिनैनि सानाव बिथाङा 54 बोसोर बैसो जाबायमोन।
बर'फोरा सेपारेट बड'लेण्ड स्टेट दाबि खालामनायनि थाखायनो बै समनिफ्रायनो गुबुन हारिनि मानसिफोरजों बुथारजाबोनो गोनां जादोंमोन आरो दाबो बर' आइजो एबा सिख्लाफोरा गुबुन हारिनि मानसिफोरजों मोजां मोनलायनानै बुथारजानो गोनां जानायखौ जोङो दिनैनि सानावबो नुनो मोनदों। बर' हारिनि मानसिफोरा सादा सिदा जायो, बेनिखायनो बर'फोरा गोबाङानो गुबुन हारिनि मानसिफोरजों थगायजायो आरो लोगोसे बुथारबो जानो गोनां जायो होननानै जोङो बुंनो हायो। बर' मानसिफ्रा गुबुन हारिनि बुंनाय बाथ्राफोरखौ सैथो साननानै लायो, नाथाय गुबुन हारिफोरनि गोसोआ जों बर'फोरनि बादि नङा। जों बर'फोरनो अनलि नांगौ अननायल'। अननाय मोनब्लानो जों बर'फोरा गोजोननाय मोनो, नाथाय गुबुन हारिनि मानसिफ्रा रां सना रुफाफोरखौसो सिनायो। जों बर' हारिनि मानसिफ्रा गोबां अननो रोङो, नाथाय गुबुन हारिनि मानसिफ्रा जों बर'फोरनि बायदि अननो रोङा। बिथांमोना मानसि अननो रोङा, बिसोर मानसि बुथारनोबो गिया। माने मानसिखौ मानसि होननानै बिथांमोना मान होआ। बर' हारिनि मानसिफ्रा मानसिखौ मानसि होननानै अननो रोङो, निमाहाबो होनो रोङो, नाथाय गुबुन हारिनि मानसिफ्रा जोंबादि अना एबा बिथांमोना निमाहा होआ। बिथांमोननो अनलि रां सना रुफाल' नांगौ। आरो गुबुन हारिनि मानसिफ्रा जों बर' हारिनि सिख्ला एबा आइजोफोरखौ बाहायबायल' थानायखौ जों नुनो मोन्दों। माने बिथांमोना सोलेरल' गेलेबाय थादों। बर' हारिनि सिख्ला एबा आइजोफोरा गुबुन हारिनि मानसिफोरखौ मोजांल' मोननो रोंगौ, नाथाय गुबुन हारिनि जे मानसिफोरा एबा जाय मानसिफ्रा बिसोरखौ मोजां मोननो नागिरदों एबा मोजां मोनो, बिसोरनि बेकग्राउन्डफोरखौ बिथांमोना नाया। बे गुबुन हारिनि जाय मानसिखौ बे बर' सिख्लाया मोजां मोनदों, बे हौवासाया माफोरबायदि मानसि, बिथांनि न'खराव माफोरबायदि मानसिफोर दङ एबा बिथांमोननि बेकग्राउन्डआ माफोरबायदि, बेफोरखौ नायाबासिनो बिथांमोना डाइरेक्टलि मोजां मोनो आरो लास्टाव बर' सिख्लाफ्रा गाब्र'नो गोनां जायो। खायफा गारजायो आरो खायफा बुथारजायो आरो खायफा फानहरजायो। स' दिनैनि दिना ससियेल मिडियानि नेटनि जुग। स' ससियेल मिडियाफ्राव जोङो नुबाय थाखायो जे गोबां मानसिफ्रा बेबायदि आलाय सिलाय खालामजायो। गुबुन हारिनि मानसिफोरा जों बर'फोरखौ माफोरबायदि अयथासार खालामदों बेफोरखौ जोङो ससियेल मिडियाफ्राव नुबाय थाखायो। अब्लाबो खायफा बर' आइजो एबा बर' सिख्ला आरो लोगोसे बर' लाइमोनफोरा खायफा बेफोरखौ जेबो खाथिर खालामा। बिसोर गावनि बायदि सोलियो आरो गावनि बायदि सोलिनानैनो बिथांमोना गाब्र'नो गोनां जायो। जोङो खायफा डिसिसनफोरखौ जों गावनो लानो हाया, खायफा डिसिसनखौ जोङो गुबुनफोरनिफ्राय मददनि गोनांथि जायो। दिनै जोंनि बर' लाइमोनफोरा एबा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा गुबुननिफ्राय साजेसन लानो नागिरा एबा ससियेल मिडियाफोराव बिथांमोना सोलोंनो नागिरा जे गुबुन हारिनि मानसिफोरखौ मोजां मोननो थांनायाव माबाफोर खहा जागोन नामा, फिउचाराव माबाफोर प्रब्लेम जागोन नामा, बेखौ साननो नांगौ। खायफा मानसिफ्रा गावनि डिसिसन लानानै गाब्र'नो गोनां जानायखौबो जों नुनो मोन्दों। बेनिखायनो गुबुननिफ्रायबो एडभाइस लानो नांगौ एबा साजेसन लानाया जोबोद गोनांथि। आरो लोगोसे ससियेल मिडियाखौ ओरैनो जास्ट एन्जयमेन्टनि थाखाय जों बाहायनो नाङा, नाथाय जोङो बेनिफ्राय गोबां सोलोंथाइफोरखौ मोननो हायो। जायफोरा मोजां खामानियाव बाहायगोन बिथांमोना मोजां गियानफोरखौ मोननो हागोन आरो जायफोरा बे मबाइलखौ एन्टारटेनमेन्टनि थाखाय लादोंब्ला बिथांमोना जेबो गियान मोननाय नङा। आरो जोंनि बे बुहुमाव मा जाबाय थादों, जोंनि BTCआव, जोंनि आसामाव, जोंनि इण्डियायाव आरो गुबुन गुबुन हादोरफ्राव मा जाबाय थादों बेफोरखौ जुदि मोजाङै जुदि मिन्थिनो जुदि गोसो जायाब्ला बिथांमोना जेबो मिन्थिनाय नङा आरो बेबायदि मानसिफोरा इयुनाव गाब्र'नायनि गोबां चान्स थायो। स' नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालाम, शेयार खालाम आरो लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो दाबाव।